Hello everyone, welcome back to my channel again. Binita B Lifestyle nोंसोर बयखौबो आरो खेबसेबाव बरायबावबाय दिनै जों काजिनाव बेरायफैदों काजिनाव फैनानै गेलेहोफैदों नै बे जादों जोंनि काजिननि फिसाला बराइदाव रौ रोथोनबो होनोना हाथाया नायनाय हाथाया ओमफ्राय बे जाहैबाय फिनम माबा हाथाया रज'आखै हाथाया रज'आखै थाइपसि बायदों हिनलाय थाइपसि बाया ओइ सना औ नै बेबो सासे बेना जाहैदों टिनामनि बेयो काजिन ब्रादारनि माबि बिदा गेलेनो मोनफैनानै बिराद मोजां मोनथारबायना खारला खारलि मामि लान्थि साथामबो लान्थिजोब हाया औ गोलैगोन दे नै खान्थाल दाननाया दानखांबाय थाइसे लाबोदों गावस्रालाय माथो खालायदोंमोन बे जोंनि बेवाइ उनावलाय एसे आं देखायगोन दे देखायजायो औ नै खान्थाला नाय आं फिसानि सिगां जायो जाना होनदो माबा आंना एडभान्स मोनजायोलै बागानावनो आंना बिराद दंसो गारथारो रिमिनि बिबार बारि ओइलाय इयाव सुमब्रा मामि बायदो नैलाय काजिना जोंना आगैनि नामा रुजुमि बर' ओमफ्राय जों बयबो अननानै बेखौ रिमि होननानै बुङो मामि आथा नाङो नों दादां दे आथा दं आथा र' आं जिरनानै होगोन दे मा दे र' जिराय होनबावबाय जिराय दि होनदो नों जायो बारा जानाङा गरमाव दे एसेल' जागोन ना न' जादो दे जानाय गोदै ना मा होनो खोन्थालाय थांनाय नायदो दाब्लाब्लानो र' गाखोनो नाङा गोलैयो मा थाथों मामि स्टप माखौ सेख'लायखो बिसोर हामा मामि होदो दिदिनो होदो दा लाबोसिनगोन नै बैयो डक्टरफोर थायो नागै डक्टरफोरनि क्वार्टार बेयाव दोनजोबो आरो डक्टरफोर थाजोबो एमआरएमनि डक्टरफोर थायो ओमफ्राय नै दुब्लिया बिराद ना मोनो नै बे दुब्लियाव देनां ना हमफैनांगौ नैबे सेस ना मोनजोबो ओमफ्राय नै बेयाव दखान होयोमोन आगोलाव बेवाया नैबेनो ओमफ्राय दाथ' गोबावसै होयैया आगोलावसो होयोमोन माने सेंग्रा समाव होयोमोन ओमफ्राय दा जेबो खालामथ'यैखाय माने गेजेराव दस्रा खामानि मावदोंमोन
ओमफ्राय दा दखाना बन्दथ' जेबो खालामथ'वाखै दा ओमफ्राय लकडाउनखाय जोंनि बिनानावजों बेवाइजों ज' जानानै माने बिसोर सानैजों ओरैनो थास्लायस्लाय होननानै माने मैगंफोर बेलासियाव बेहाय माने दस्राफोरबो दोनफैयो नालाय मैगंफोर ओमफ्राय बेवाइजों बिनानावजोंबो मैगं दोनफैयो आरो ओमफ्राय लोगोसे बे दखानावनो लारु बा माबा निमखिफोर सावनानै दोनो आरो थाङा ना गिनो ओंखारो आङो बेखौ गुवार नुबावदोंसो ना आया नै गोजां बोथोराव फिथा दखान बरिया जागोन ना आगै रेस्टुरेन्ट पार्टनारशिपआव खालामफैदो नोंगुमैजों लोगो लादो नोंगुमैखौ कहा है दोनों के दोनों ये रहा देख लिया पकड़ लिया नुबाय नोंसोरखौ को बा बेखौबो हम लान्थिखौ मा जाखुमादों नोंसोरो बिराद गेलेनो मोजां मोनथारबायना नोंसोरो मेथाइ जायै जायै टेबोल सिङाव जोंनोबा होआखैना फिनम नै ओमफ्राय आंहा बेहाय साहा बानायगासिनो दङ बिनानाव मोना एसे बेस्थ जाबाय दा साहानि खामानिया आंनि जाबाय साहायाबो गोदौबायानो दसे थानानै लोंनोसै जोङो दा नै दा जोङो साहा लोंखांनानै बेयाव फैफिनबाय आरो ओमफ्राय नै जाबायानो बाजारा जिरायहांबाय बाजार फिसा जालायबाय ओमफ्राय बेखौ माने बिसोर होनदों मा सिंसाब बाजार नाम दोनसैनो सिंसाब बाजार होनबाय आरोखि गेब्लेखाजोबसिगोन गेब्लेखाजोबसिगोन सेस बेखौ रावबो बायला सेस गेब्लेहोजोबसिगोन लकडाउननि बाजार फिसा गावाथ' लाजिनायासो नंगौसो ए माबा बाजै जायो जा लाजियो आरो बेयो बाजैया बेखौनो खारखुमाबाय थायो दे होमबा लोगोफोर दा आङो न'आव थांसिगोन होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'बाय बाय बाय